खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबबाय। मन्त्रिया जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा। बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि फिथाइ मोनखांनायनि उनाव गिबि खेबै खौरांगिरिफोरनि सिगाङाव खुगा बेखेवदों हाग्रामा महिलारिया। आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंबावोदि जों बिटिसिनि जौगानायखौ लानानैसो बार्गेनिं खालामगोन आसाम सोरखारजों। मन्त्रिखौ लानानै जों बार्गेनिं खालामनो गोसो गैया। जोंनो नांगौ बिटिसिनि जौगानाय। दिपेन बर' बिथाङा बर' बुंनायनि थाखायनो बिसायख'थियाव जेननो गोनां जादों। बिथाङा बिसायख'थि फोसावनाय समाव बर'नि अनगायै गासै हारि जनगोष्ठीनि खामानि मावगोन होनना बुंनांगौमोन होनना बुङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। वेस्ट बेंगलाव गिबि खेबै बिजेपिनि गेदेर देरहासार जानायखौ लानानै दासान्दि वेस्ट बेंगल रायजोआव गिख्रंथाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनगासिनो दं। थांनाय बावैसो सिगाङावबो बिसायख'थिनि अफिस बुफायनाय सावनाय जाथाया जानानै थांखांनायनि उनाव फिन आरोबाव मैया बुधबारखालि सोनाब बंग'नि मध्यमग्रामाव सुवेन्दु अधिकारिनि आंगो हेफाजाबगिरि चन्द्रनाथ रथखौ गुलि गावनानै बुथारो। चन्द्रनाथ रथआ बिजेपि दैदेनगिरिनि मावफुं हेफाजाबगिरिमोन। बे बुथारनाय एबा गावथारनाय जाथाया आरोबाव वेस्ट बेंगल रायजोआव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे गाग्लोबनाया नर्थ 24 परगना जिल्लानि जेसर रडआव थानाय दहरियानि साखाथियाव जादोंमोन। जेब्ला रडआ कलकातानिफ्राय गंसे कारजों गावनि प्लेटआव फैफिनगासिनो दंमोन, बे समावनो मटर साइकेल सालायनानै फैनानै गाग्लोबग्राफ्रा बिथांनि गारिखौ होबथायो आरो रडखौ थांखिनानै गुलि गावनानै जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो होनना मिथिनो मोन्दों। शिबसागराव आलफा आइ केदार खादों। थांनाय बुधबारखालि एबा मैया शिबसागर जिल्लानि डेम' पुलिस थानानि सिङाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिएमनि मासिखौ एंगारबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 15थि गिबि मन्त्रि महरै गावनि मासिखौ एंगारबाय। मानगोनां हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बिथाङा मासि एंगारनायखौ गनायनानै लायो आरो गोदान सोरखार दाजासिम बान्स' गिबि मन्त्रि महरै बिबान लानो खावलायो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो। आरो फैगौ 12 मे अक्ट'आव गोदान सोरखारा समायखिराखौ लागोन। आसामाव एनडिए बिजेपि दोलोनि गेदेरथार देरहासार जानायखौ लानानै बयबो सोमोनांदों। फैगौ 12 खालाराव गोदान सोरखार हिसाबै बिजेपि दोलोआनो 16थि आसाम एसेम्बलिखौ दाफुंगोन। बेबारनि सिएमआ सोरनि आखायाव फैगोन? नोंथांमोना सानो नामा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो दोनगोन, आसामनि सिएम जाफिनगोन? नोंथांमोना सानो नामा सर्बानन्द सन'वालआ गिबि मन्त्रि जागोन? दासिमबो बेनि फारसे रोखा जाथ'वाखै। थेवब्लाबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो गिबि मन्त्रिनि मासियाव थाफिननो थाखाय हास्थायनानै दं गोबां रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि बिजेपि दोलोआ मोन 122 बिधानसभा बियाबनिफ्राय हारसिङैनो मोन 89 मासि लानानै देरहासार जानायखौ नोजोर बोनानै नायोब्ला बिजेपि दोलोआ हारसिङैनो सोरखारखौ दागोन, जेराव आसामाव जायखिजाया बबेबा मोनसे पार्टिया सोरखारखौ दाफुंनो थाखाय मोन 65 मासिनि गोनांथि जायो। नाथाय बिजेपि दोलोआ मोन 65 मासिनि बांसिन मासि लानानै देरहासार जानो हादों। बेराफारसेथिं बिटिसिनिफ्राय मिनिस्टार मोनगोन ना मोना बेखौ 12 मे खालारनिफ्रायसो मिथिनो मोनसिगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि काग्राबारि कासियासुबा गामिनि बेरगाव बिटिसि बियाबनि बारग' MCLA रातिराम बर'नि फिसाजो पुजिमा बर'आ MBBSखौ उथ्रिसार जानो हाबाय एबा क्लियार खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा बेबायदि उथ्रिसारनो हानाया ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगो बिटिसि हालामनि पर्बतजरायाव रायजो राजाफोरनि प्रटेस्ट। सोरखार गैयै समाव बिसायख'थिनि सिगां BPF राजखान्थि दोलोआ ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दा सोरखाराव फैफिननानै ट्राइबेलफोरनि हाखौ 750 बिगा सेनानै लाफिननो नागिरदों होनना मोन 9 गामिनि रायजो राजाफोरा अजद दिखांदों आरो बिटिसि खुंथाय सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। बे गामिफोरनि मुङा फारियै मावरिजरा, पारहाति, चुकनजरा, पुराना, पानबारि, दलदली, बरजरा, पाइकन, दारा, कालनबान्दारि, पारहान्थि गामि। लोगोसेनो सोमावसारगिरिफ्रा बुंबावदों दि बासबारि आदानि कम्पानिखौ सोरखार गैयै समाव आथिखालनि EM मुनमुन ब्रह्मआ बादा होनानै बन्द खालामनो होदोंमोनब्ला दायो गावनि सोरखार थानाय समाव जोंनि हाखौ रैखाथि होनो मानो हायाखै? थाबैनो रैखाथि होनांगौ होनना रायजो राजाफोरा दाबि दैखांदों।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।